भिडिअ हरखाब नुजाफैनाय जाबाय मोनसे निउसाव गोबां स्प्रेड जादों। आं बिस्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सनारिजान गामिनि गुदि फरायसालिनि सोमोन्दै बुंनो नागिरदों। गिबियाव नोंथांमोना ससे क्लिपखौ नायग्रो। 2004 मायथाइयाव सरकारिकरन होदोंमोन स्कुलखौ। फोरोंगिरिनि बेलायाव जोबोद गोनो गोथो जानानै दङ। मानो होननानै बुङोबा बिदिनो मास मोननै मोनथामसो हरनोसै आरो ग्रोब ट्रेन्सफार खालामनोसै बेबायदि खालामगासिनो दङ। दा बे क्लिपआव मा नुना मोनखो? बे प्रब्लेमा मैया दाख्लैनि नङा जाहैदों। 2004 सननिफ्रायनो जाबोनाय जाथाय। गेजेराव जानो हागौ दसे समनि थाखाय फोरोंगिरि फैदोंमोन आरो लांफिननाय जाहैबाय। दा आं बेखौ बुंगोन। आरो बिमानि गाबनाय, बिफानि लुबैनाय, बिनि ससे भिडिअ क्लिप दंबावो, बेखौ आं लास्टआव देखायसिगोन। दा आं बुंनो नागिरनाय बाथ्राया बेसो जे मानो बिदि जादों। दा साननानै नाय, नंखाय फिसा फिसौ जाय बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय इसेबां स्प्रिड जाबाय बाथ्रा दावराव दावसि, बाथ्रा दान्थेलायनाय, मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्राय काउन्टार होफिनलायनाय आरो गाबोन समफोरनि गेजेराव आनसलिक मोनफ्रोमनिफ्रायबो काउन्टार होफिननायखौ नुगोनखौ आं आसा खालामनानै दङ आरो नुखागोन बायदि मोनदों आङो। होमबा नाय, इसेबां गिदिर प्रब्लेमफोरखौ जों गारनानै नंखाय बे मोनसेयाव गावजों गाव बाथ्रा दान्थे बिदान्थे जागासिनो दङ। नोंगौ, न' डाउट जोङो होफिननांगोन, जोङो एबसुआबो बुंफिनखानांगोन बन्सखौ गोरोन्थि जादों हिसाबै। बेबायदि सन्देह खालामनानै बबेबा मोनसे आफादखौ डाइरेक्ट थांखिना बुंनो मोनामोन, बेखौ आंबो सानखायो, बुंफिननांगौ। नाथाय बेखौ इसेबां गिदिर लानाय बायदिनो बै बे स्कुलफोरनि प्रब्लेमखौबो लायोबा, दा जाय गहपुरनि सनारिजान गामिनि प्रब्लेमखौबो बेबायदि स्प्रिड खालामोब्ला बेसेबां मोजां जागौमोन ना। गावजों गाव बाथ्रा दान्थेलायनाय बा हले गाज्रि भिडिअ, गाज्रि नांलायनाय बायदिसिना बा हले बहुद स्प्रिड जायो आरो बर'नि गेजेराव। दा मा, गाव गावखौ बहुद मोजां सानो, खिन्थु बेसेबां मोजां गाव नायफिना। बे दा बहुद साननानै आं बे भिडिअखौ लाबोदों, जाहाथे बैफोर प्रब्लेमखौ जों गिबि नोजोर होयो, बेसो। आरो बेल' नङा, सनितपुर आरो बिस्वनाथआ मोनसे टाइमाव मोनसेल'मोन, दिनैनि दिनावसो मोननै मोनथाम जाबाय। बै समनिफ्राय दिनैसिमबो गोबां स्कुल दं सनितपुर बिस्वनाथआव, जाय स्कुलनि फोरोंगिरिफ्रा दिनै बोरायजोब्बाय, टेटआव फेल जानानै साख्रि मोनाखिसै। दा बैसोर एसे बोराय बैसोआव जाय स्टुडेन्टखौ गोदोनिफ्राय फोरोंनानै हरबाय, दिनै एसे एनै रोंबाय, बैसोर फोरोंगिरियाथ' बै सोरबा स्टुडेन्टनि न'आवथ' हाजिरा मावनानै जानो हायाना। बे आरो दा बैफोरखौ नोजोर होनानै अनसुंथाइ माबा मोनसे दान बान्था होनानै बैफोर जायफोर फरायसालियाव जायफोर नांथाबबोदोंमोन बैसोरखौनो खामानि होनानै, जब होनानै, दान बान्था बायदि जोङो एसे एनै सोलिनो हानाय बायदि जों माने होनो हायो आरो। सोरबा बायदि फोरोंगिरियाथ' बबेबा सेन्टाराव थायो, रायजोनि हायाव थानानै दङ, अनसायनानै फोरोंगिरि होननानै दोनदों, आसा खालामनानै खामानि मावफैदोंमोन, गाव गावनि फुराना गामिफोरखौ गारनानै। बेबो सानसे प्रभिन्सियेलाइज जायोबा, सरकारि जायोबा जों मोजां जागोन फिउचारा होननानै नांथाबफैबाय। दा गोबां प्रब्लेम दङ आरो माने बैफोरबायदि सुबुंफोरखौ नायनानै फिसा फिसौ खामानिफोरखौ गावनि मावनाय फरायसालियावनो होफिननानै दान बान्था बायदि फोरोंहोनायखौ आं लुबैयो आरोना। सानै हयै बेसेबाङा मावजागोन, मावजाथावै बेखौ आंबो बुंनो हाया, रायजोफोरनि साननाय बियो। नोंथांमोनासो डिसाइड खालामनांगोन, बेबायदि सानहरो। दा फोरोंगिरि गैयि स्कुला बहुद दं आरो ओरैबायदि गामि दं, ओनसोल दं, जायफोर गामियाव हाबोबा थाबायखौनो जाया आरो माने बाइक साइकेल कार लांनायाथ' गोजाननि बाथ्रा, इसिबां प्रब्लेमाव दङ। दा बेफोरखौसो जों नायनांगोन, बेफोरखौसो जों माथा मारिनांगोन। आं बिटिआरनि खोथा बुङाखै, सनितपुर, बिस्वनाथ जेसेबां धेमाजि लखिमपुर दं बिसोरनि खोथाखौ बुंदों। दा जोङो आउट अफ बिटिआरनि मानसिया बिटिआरखौ लानानै सेटिसफाइ देखायनो नाङा, खारन बियो नोंसिनियाव सफैयाखै, बिटिआरआवल'सो। बिटिसिबाबो, बिटिआरबाबो, बिएसइउबाबो। दा जोंनि डिस्ट्रिक्टआ, जोंनि आनसलिकआ बेलेगआ
जोंनिखौ जों नायनांगोन एसे जों नाजानांगोन आसाम सरकारजोंबो गोरोबनानैबाबो सिं जानानैबाबो जोंनि प्रब्लेमखौ जों सल्भ खालामनानै लानांगोन बे दा नोंथांमोना बिमानि गाबनायखौ नायलांदो आं देखायलांबाय थानोसै गोजोन्थों। दा जोंनि गथ'फ्रा ओरैबायदि नस्थ' जाबाय गथ'फ्रा बे साननैसोआव ना लेखा फरायनाय ना स्कुल फोरोंजानो मोनला गथ'फ्रा ओरैनो बेखार जासिगोन बे साननैसोआव जोंनो एकदम नांथारगौ फोरोंगिरि जोंनि गथ'फ्रा मा जाबावनांगौ जाखो जोङो हाजिरा मावाबानो मोनजाया जों प्राइभेट स्कुलावबो जोङो गथ'फोरखौ सोहरनो हाया जों हाजिरा मावनानै संख्रि बानलु खरससो जानो ना जों सरकारि प्राइभेटआवसो जों गथ'फोरखौ सोनो दा जोंहा बेफोरनि जेबो राहा गैया जोंनो थाबैनो एकदम बे सनारिजान गुदि फरायसालियाव जोंनो फोरोंगिरि नांथारगौ जोंनो नङाबा जोंनि गथ'फ्रा नस्थ' जासिगोन। दिनैनि समाव नोंथांमोना मा खावलायनो सानदों? दा बेनोथ' जादों जोंहाथ' खावलायनो गोनाङा बेनो जोंनो माने फोरोंगिरिखौ नांथारगौ मानो होनना बुङोबा फोरोंगिरि गैयाब्ला बे उन्दै उन्दै गथ'फ्रा दिनैहाय गासिबो माने बरबाद जालांजोबगोन बरबाद जालाङोब्ला जोंहा जोंनि बर' हारिनि जिथु थांनानै थानांगौआव माने बे उन्दै उन्दै गथ'फ्रा रोंनांगौ रानांगौआव माने गासिबो गोलैसोनानै थालांगोन मानोना दिनैहाय साननानै नाय दानि मुगायाव ओरैनो लेखा गोरों नङाब्लानो जेरावबो बेरायनो हाया जेरावबो थांनो हाया जेखौ सानो बेखौनो मावनो हाया बेनिखायनो बे उन्दै उन्दैखौ गथ'खौ जोङो बे स्कुलनिफ्राय मोजाङै फोजाखांनानै जाहाथे माने मोजां गुन गोनां सोलोंथाइ लानानै जाहाथे माने बे गथ'फोरखौ जों बे स्कुलनिफ्राय गुबुन स्कुलाव जोङो दैथायहरनो हायोब्ला जोंनि थाखाय बे जोबोद मोजां